लोगोफोर आंनि सिङाव फैनासो बरायनानै थाबाय जोङो दायो वाटार थांनो नागिरदों लोगोफोर नायलांबाय था तामिलनाडुनि वाटारफल दा फार्स्ट टाइम थांनो नागिरदों लोगोफोर नायलांबाय था माबायदि फिसाना गोदोर वाटारफला दा नुयोबासो मिथिसिगोन लोगोफोर नायलांबाय था देखायनो नाजालांनोसै आङो नायलांबाय था लोगोफोर थांगासिनो बेसे गोदोर देखायनो नाजानोसै आंजों लोगोसे नायफालांदो लोगोफोर तामिलनाडुनि वाटारफल गोदोर ना फिसा दिनै फार्स्ट टाइम थांगोन लोगोफोर नायलांबाय था जों थांगासिनो आं देखायनो नाजागोन थांगासिनो लोगोफोर तामिलनाडुआव लोगोफोर तामिलनाडु ओनसोल एरियायाव हाजो जायगायाव वाटारफल दं होनना खोनादों थांगासिनो लोगोफोर नायलांबाय था जों दायो थांगासिनो नै आरो मथा मथि 10-15 मिनिटसो लागोन लोगोफोर नायलांबाय था देखायनो नाजागोन आंजों लोगोसे नायलांफादो लोगोफ्राबो नोंथांमोन लोगोफोर आदा फंबायमोन नायलांबाय था थांगासिनो लामाया एते हाजो एरिया नालाय एते हाग्रा लामा थाबायनानै थांगासिनो लोगोफ्रानो आं खेबा हमलांगासिनो लोगोफोर नायलांबाय था नायसारगोन लोगोफोर आंजों लोगोसे नायफादो नोंसोरबो लोगोफोर नै थांगासिनो नै एकदम नारखो बागान गोजा तामिलनाडु ना खोनादों एकदम नारखो बागान गोजा थ' लोगोफोर दा मोनागोन नङाबा मोजां नुनाय नङा लोगोफोर नै नारखोखौ इदि गोथौ जावनानै गायो लोगोफोर नै इदि गोथौ जावनानै गायो इयाव तामिलनाडुआव लोगोफोर तामिलनाडु इदि गोथौ माबा जावनानै गायो लोगोफोर नै नारखोखौ लोगोफोर जोंनि आसामाव इदि गायो लोगोफोर दे इदि गायबा थाइगोन बिराद थाइखोदो नारखोला नै गायजोबो नै इदि गायजोबो गोथौ जावना गायो लोगोफोर इदि गाय नै हाजा फुंनि नै नारखोला नै एथ' गोथौ जावना गायो लोगोफोर थांगासिनो लोगोफोर नैबे गोदान कम्पानि दाउ फार्म लोगोफोर खुलिबावदों नैयाव मोनथाम नै बेयाव लोगोफोर नै मोनथाम खुलिबावदों नै गोदान तामिलनाडुआवनो लोगोफोर आं डिसकाउन्ट होगोन माबाखौ कम्पानि नामखौ फैनो गोसोबा डिसकाउन्ट फैनो हागोन लोगोफोर आं माबाखौ होनो हागोन लिंकखौ होनो हागोन लोगोफोर नै मावगासिनो लोगोफोर नायदो टाटा नुदों नै सलायगासिनो बेयाव नै हाखरा बोरै जावो नै गोथौ जावो नै गोथौ जावो हाखरा बेयाव ढालायगोन आरो खुन्था बहायगोन खुन्था बहायगोन लोगोफोर हायानो नै हाजो बायदिसो हाजो जायगायानो हाजोखाना नै गोमो हायानो ओरै देखायनो नाजानोसै आङो बिराद गुवार लोगोफोर 5 बिगानि जखम जागोनदां बारा जागोनदां 5 बिगानि लोगोफोर हाय लोगोफोर जोङो फाइनालि मोनफैमारबाय वाटारफलखौ बारा गिदिर नङा लोगोफोर नायनो हागोन मिनि वाटारफलसो तामिलनाडुनि लोगोफोर देखायनो नाजानोसै आं बेक खालामनोसै केमेराखौ नायदो लोगोफोर नै बेनो नै बेनो लोगोफोर बे माखाविफ्रा नै लोगोफोर बेनो तामिलनाडुनि वाटारफल बेनो लोगोफोर बारा दुगैगासिनो लोगोफोर नै दुगैगासिनोलाय आं देखायनोसै दुगैगासिनो लोगोफोर ओइ दुगै आं लागासिनो लोगोफोर दुगैगासिनो लोगोफोर नायनो हागोन नै नै दुगैगासिनो नै दा माथि दै गयो नै दुगैगासिनो लोगोफ्रा नायनो हागोन लोगोफोर
Hey. Ôi, mới đang đuổi. Rồi, lan sẽ lấy logo सासेया नै. आं नंफोर नुबायना लोगोफोर एसे खोमसिबाय लोगोफोर र' हाबासै आङो एसेखौ देखायबाय आरो आङो अन्नानै साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर शेयार लाइक खालामना हो लोगोफोर नै तामिलनाडुनि वाटारफला नै नुगासिनो जोंना लोगो सानैया नै लोगोफोर एकदम हाजो जायगा एकदम हाजो जायगा लोगोफोर नै लोगोफोर दै बारजुमनाया नै मालासि साबायगासिनो लोगोफ्रा नै दुगैनाया नै दानसे जालां दुगैबाय Ini logoफोरा नै तामिलनाडु कमर थाफैनाय नालाय गामसाजों मोनफैदों आरो खाथि जाखायो जोंनि फार्स्ट टाइम लोगोफोर फैदो लोगोफोर नै अन्थाइ जिबि अन्थाइ जि गिदिरखा अन्थाइ लोगोफोर अन्थाइ जिबि अन्थाइ नै अन्थाइ जिबि अन्थाइ नै अन्थाइ जि गिदिरखा नै अन्थाइ बे लोगोफोर अन्थाइ नै जि गिदिरखा नै अन्थाइया नै अन्थाइसो लोगोफोर अन्थाइ लोगोफोर आरो बेक खालामनोसै केमेराखौ लोगोफोर नै लोगोफोर बेनो आं बारदोंनोसै ओरैजा नै लोगोफोर आया सुबिदालै आया सुबिदा नै लोगो थांगासिनो लोगोफोर नै दै बारजुमनाय ओइ गोथौ नामा गोथौ नामा हा नङालै बारनो हाला माथो हा दै बारनो हायो जानो हायो नोंथा बे बारनो हागोन नै लोगोफोर बेनो आं बारदोंनोसै ओरैजा नै लोगोफोर आया सुबिदालै आया सुबिदा नै लोगो थांगासिनो लोगोफोर नै दै बारजुमनाय ओइ गोथौ नामा गोथौ नामा हा नङालै बारनो हाला माथो हा दै बारनो हायो जानो हायो लोगोफोर बेनो वाटारफला लोगोफोर तामिलनाडुनि वाटारफल बियो तामिलनाडुनि वाटारफल बेनो लोगोफोर नै अन्थाइया जि गिदिरखा नै लोगोफोर नै हायोना हायो